बे रायजो राजाखौ कनभिन्स खालामनो थाखाय जाहाथे गावसोरनो भट होनो थाखाय बे मोनसे भुवा मोनसे बाथरि प्रसार खालामगासिनो दं बिसोर 125 एमेन्डमेन्ट 125 एमेन्डमेन्ट व्हाट इज दिस 125 एमेन्डमेन्ट जेबो गैया बे मिसा रायजो राजाखौ आरोबाव मोनसे थगायनाय मोनसे भावथिना थगायनाय वार्ड लाबोदों मोनसे थगायनायनि मोनसे खोथा लाबोदों बे रायजो राजा बेफोरबायदि 125 खौ गिनांगौबो गैया जेबो जाया जोंनि बिटिसिआ 5 बोसोर हाग्रामा सारान सालायखागोन आरो जों दिसपुराव ग्रें ग्रें 15 जन एमएलए हरनानै जोङो आरोबाव मिनिस्टार सानै साथाम मोननानै जोङो साबसिननिफ्राय हामसिन जोङो सरकार दागोन बे बिटिसिआ क्लियार आरो खाटां गिबियाव आं नोंथांमोननि मिडियाखौ धन्यबाद जासिग्रोबाय थारैनो नंगौ दिनै जोंनि 2 नम्बर विधान सभानि दतमा एलएसि बाहाय जोंनि प्रार्थी मानगोनां रबिराम नार्जारी सारा दंफैयो आरो दिनैहाय बर्नगाव प्राइमारि सिङाव मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां आरो बेनो जाहैबाय दिनै बिभिन्न दोलोनिफ्राय इउपिपिएल दोलोनि आरो कयेकजन बिजेपि दोलोनिफ्राय जोंनि दोलोखौ मोजां मोननानै दिनै जोंनि बर्नगाव प्राइमारि सिङाव थानाय हेकेपारा दुरामारि जावलियापारा आरो खाग्राबारि बन गामिनिफ्राय गोबांथार इउपिपिएलनि वार्कार सापर्टारफोरा दिनै जोंनि बिपिएफ दोलोखौ मोजां मोननानै जोंजों दिनै जगदान जाफैबाय दिनैहाय गुबुन गुबुन दोलोआ दुर्बलता मा फोरमायगोन इउपिपिएल दोलोखौ दिनैनि निस्सयथ' दिनै बिभिन्न जायगायाव बेरायनानै मिथिबाय दिनै इउपिपिएल दोलोआ मा जानो थांगासिनो दङ बेनो जाहैबाय बिथांमोना थांनाय 5 बोसोराव 2020निफ्राय 2025सिम बिटिसि सरकार सालायदोंमोन गतिके बे सरकार सालायनायाव बिथांमोना फेलार जादों बिटिसिखौ सालायनो गतिके रायजो राजाफ्रा दिनै बिसोरनि सायाव बिसास गैला प्रमद बर'नि सायाव बिसास गैला बिसोरनि सरकार सालायनायाव गतिके दिनै जोंनो बेबादिखौ दोलोखौ नाङा होननानै दिनै बिथांमोना जोंनि मानगोनां हाग्रामा सार दैदेननाय बिपिएफ दोलोखौ मोजां मोननानै नैबे 4-5 मासनि बिथोरावनो एखेबारे बिभिन्न पलिटिकेल दोलोनिफ्राय बिभिन्न पार्टिनिफ्राय दिनै जोंनि हाग्रामा सारखौ मोजां मोननानै ज' फैनानै दिनै जोंनि गेजेराव बिपिएफ दोलोखौ जगदान खालामफैबाय आं बेखौनो दिनै बयखौबो बुङो जिहेतु जोंनाव दिनै जथेस्थ' आइ आफा बिदा फंबायफ्रा इउपिपिएल दोलोनिफ्राय बा बिभिन्न दोलोनिफ्राय जोंनाव जगदान जाफैबाय सोरबाफोर जुदि बबेबा खनाफ्राव बबेबा उसुबिदा मोननानै बबेबा फैनो उसुबिदा मोननानै जुदि फैयाखैब्ला आं बे बिथांमोनखौबो बा फंबाय बिनानाव बयखौबो आं खावलायो जाहाथे फै जोंजों फै ज' मावनि जोंनि बिपिएफ दोलोआव ज' फैनानै जोङो ज' मोजाङै मावनि आरो खुनु बाहाय फाराग गैया जोंनि दोलोआव बयखौबो जों समान नायगोन जोंनि बेनो जोंनि मानगोनां चिफ हाग्रामा सारनि निर्देशानो बेनो जोंखौ बयखौबो समानै नायनो थिनदों गतिके सोरबाफोर जुदि बबेबा खनायाव दंबावोब्ला थाबथानानै दंबावोब्ला फै जों ज' मावनि जोंनि बिपिएफ दोलोआव फैनानै जोङो रंजा बाजा जोङो दोलोखौ मोजाङै मावनि बा जोङो फैगौ समाव जों मोजाङै जोङो उन्नतिनि लामायाव थांनि आं बयखौबो खावलायो जाहाथे जोंनि दोलोआव बयबो जगदान होफैयो जोंनि मानगोनां 2 नं समस्तिनि केन्डिडेट श्रीजुत रबिराम नार्जारी साराथ' आवगायावबो एमएलएखा जथेस्थ' बिथाङा गावनि एमएलए खालाव 2021निफ्राय 26सिमाव मा मावनांगौ मावना जथेस्थ' मावखादों ओंखायनो दिनै जोबोद खाफाल गोनां बिथाङा गावनिनो असे आंगो गामिखौ दिनै बान्दुगुरि प्राइमारिनि सिङाव थानाय बानुगाव होननाय गामिनि बिथाङा गावनि असे गामिखौबो दिनै मोननो हाबाय गावनि समस्ति हिसाबै बर्नगाव प्राइमारि अन्थाइबिल प्राइमारि आरो आफ्लागाव प्राइमारि जोंनि मानगोनां रबिराम नार्जारी सारा दतमा एलएसि हिसाबै मोनथाम प्राइमारिखौ मोननो हाबाय गतिके आवगायाबो गोख्रों मावखादों सारा आरो एबावबो जोङो साबसिननिफ्राय हामसिन मावगोन होननानै जोंहा आसा दं सिमां बाथ्रासो एखेबारे माने लाजिथाव बाथ्रा सिमां बाथ्रा
बाथ्रा बिसोरनि गिदिर गिदिर नेताफोरा मा सानदोंथाय माने बिटिसिखौ माबा मोनसे ओरैनो माइ बाजाराव बायनानै मोनबोनाय बादि सानदों बिसोर बिटिसिखौ बिटिसिया जाहैबाय 6 सिडिउल आयेनजों जोङो सुक्ति जानानै आयेनगत भाबै मोननाय बे मोनसे सुक्तिसो बिटिसिया जोंहा आयेन दङ बाहाय जोंहा कनस्टिटिउसन राइट्स दङ बाहाय बिथांमोना माइ बाजाराव बा हाथाय बाजाराव मोननायफोरबायदि रायलाय गतिके बेफोर बेसलेस बिटिसिखौ सिफायनो हानाय आरो बे गणतन्त्र देशआव जे मानसिखौ खेमसे भट होनानै देरहाबाय बेहा 5 बोसोर बे बिजाथिया 5 बोसोर बे आरामसे बे सरकारानो जेखि जाया खिन्थु 5 बोसोर बे सासे MCLA हिसाबै बा सासे MLA हिसाबै थांखायो बेखौ सिफायनो हानाय खुनु आयेन गैया खुनु नियम गैया बे 125 एमेन्डमेन्टआ जोंनाव बे खुनु लागु जाया आरो बे जाखाया मिसा खोथा बे रायजो राजाखौ कनभिन्स खालामनो थाखाय जाहाथे गावसोरनो भट होनो थाखाय बे मोनसे भुवा मोनसे बाथरि प्रसार खालामगासिनो दं बिसोर 125 एमेन्डमेन्ट व्हाट इज दिस 125 एमेन्डमेन्ट जेबो गैया बे मिसा रायजो राजाखौ आरोबाव मोनसे थगायनाय मोनसे भावथिना थगायनाय वार्ड लाबोदों बिसोर थगायनायनि मोनसे खोथा लाबोदों बे रायजो राजा बेफोरबायदि 125 खौ गिनांगौबो गैया जेबो जाया